Good morning everyone. Nay na. Sekolah hanggur gini. Na botia. Gitu mas hono ne Adibasiयाव. Gitu mas. पुथि मास हायखौसो होनो ना थिख्रिखौसो पुथि मास होनो अखा हायनायनि ना नांदों इलायावबो ओमफ्राय बाल्थिङावबो दङ गोथां बासोनाव इयो गोथां बाङाय बे ना मावा बिबो दागलाबोनाया गैजो ने नयले बिनिया थैयाखै मासेबो गोथां दङ आधा केजि जागोनदां दाबायसो इखौथ' जाथावना नुदोंलै नै जाथावना नै गोथाव सेरना जानोसै जा न'आव